No, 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 no. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय बे भिडिअखौ नोंथांमोना जोबजाबसिम नायलांबानो जाबाय होमबानो गासिबो जाहोनखौ मिथिनो मोननाय जागोन नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो बे भिडिअ जाहैबाय जोंनि बर' हारिनि से मागोआव जोंनि बर' हारिनि से मागोआव मोनसे बादायलायनाय गेम जायो बादायलायनाय गेम बे गेमा जाहैबाय 100 मिटार खारनाय हिन्जावफोरनि हाबा जानाय हिन्जावफोरनि 100 मिटार खारनाय बादायलायनायमोन बे बादायलायनायाव ओरैनो 50-50 दङ ओरै थांनानै फैनांगौ बे खारनायाव बादायलायनायाव सानै हिन्जाव गोलैदो बेयाव सौथुना गोलैखागोन मानो होनबाथाय दख'ना गानबाथाय हायबेर हुइबेर जायो दख'नाया हायथे हुइथा खालामो बेयावनो सानै हिन्जाव गोलैनाय जादों नुनो मोनदों नोंथांमोना बेयो नैबे गोलैबाय आरो नैबे गोलैबाय सौथुनानै गोलैदो बे बादायलायनायाव सानै नैबेयो फार्स्ट प्राइज आरो नैबेयो सेकेन्ड प्राइज मोननाय जादों नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबा आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो एसेनोसै